हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे इउटुब चेनेल बरायबाय एफजि सिमाङाव दिनैनि भिडिअआ जागोन माने ट्रेनिं समाव जायफोरानोखि आसाम पुलिसाव दा साख्रि मोनबाय बिथांमोना ट्रेनिं समाव मा लांनांगोन मा लांबा मोजां जागोन बा खस्थ' जाहैनाय नङा बे थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों जाय बिथांमोना गोदान दासो साख्रि मोनदों आसाम पुलिसाव जायफोरा सिलेक्सन जाबाय बिथांमोनखौ आंनिफ्राय कंग्रेचुलेसन दा ट्रेनिं समाव मा लांनांगोन आं बेखौ नों फोरमायलांनि गिबियावनो जाहैबाय डकुमेन्टस लांनांगोन आरो नोंथांनि डकुमेन्टसखौ लाना थांनांगोन बेनिफ्राय लानांगोन नोंसोर बिसना सादरखौ लानांगोन उन्दुनो थाखाय नांगोन नालाय बिसना सादर लांदो गांनैसो गुफुर जानांगोन गान्दु ओमफ्राय वार लांदो बेबो गुफुरानो जानांगोन ओमफ्राय मुस्रि लां सिंगेल बेनि उनाव कम्बलखौ कालारा एसे निला जागोन बेखौ हजोंबो मोनगोन नाथाय लाना थांबा मोजांमोन अब्लाबो कालारा एसे माबा डिफारेन्स जागोन नालाय हजों बाहायबायानो जागोन बेनि उनाव नांगोन हलदल माने माब्लाबा बिसनाखौ जाबनांगौ जायो बबेबा थांनांगौ जायो थांलाय फैलाय बहाबा जाबना दोननांगौ जायो बेखायनो हलदल मोनसे नांथारगोन बेनि उनाव जोङो साफा सुफा थानांगोन नालाय ट्रेनिं समाव डिसिप्लिनाय बेखायनो रेजर लांनांगोन दारिखौथ' हाबायानो थानांगोन दारिखौ लावनो होनो मोना ओमफ्राय साबोन नांगोन ओमफ्राय साबोनजों लोगोसे डेटल ओमफ्राय बाल्थिं नांबाय बाल्थिं ओमफ्राय मग मोनसे ओमफ्राय हेंगार लाना थांदो ओमफ्राय हेंगाराव जाखिनि बे गस्ला क्लिप माने हायथाना दोनग्रा ओमफ्राय दिरुं नांगोन एसे दिरुं लांफाखा मालाबा माबा खानो गोनां जायो बा गस्ला फोराननायावबो नांगोन नोंथांमोननो बेनिफ्राय नेल काटार नांबाय आसुगुरफोरखौ गोलाव नुबा नङाबा पानिसमेन्ट मोनगोन बेनि उनाव ब्रास हाथाय हुनो कलगेट बेनि उनाव निरमा लांफा एसे बुरजायैनो लांफा नङाबा थांलाय फैलाय खालामबाय थानो बारा मोननाय नङाथ' ट्रेनिङाव बुहुत बिजि थानांगोन बेनि उनाव थाव लांफादो मोदोमाव फोननाय एसे गिदिर लांफाखा जाहाथे बायबाय थानाङा बेनिफ्राय पारफिउमबो लांफा मालाबा मा जायो बांद्राय मास पिटि माने ग्राउन्ड पिटि थायोथ' मालाबा टाइम मोना जायो ओमफ्राय दुगैबाबो मोदोमा मोनामफैयो बेनि थाखायनो मा नांगोन पारफिउम नांगोन बेखौ ओमफ्राय मालाबा मा जायो ड्रेसा बिराद मोनामोनो फुंनिफ्रायनो हरनि मोनासिम ट्रेनिं थायो नालाय ड्रेसा बिराद मोनामो बेखायनो मा कम्फर्ट लांफानांगौ जायो कम्फर्ट होमब्ला मोनामनाया एसे खारगोन आरो बेनि उनाव खेमसि लांफानांगोन खेमसि मालाबा माबा बे हानो गोनां जागोन अकस्मातनो हमब्ला मा जागोन खेमसि नांगोन बेखायनो खेमसिखौबो लांफाखा बेनिफ्राय फिसा मोनसे सुरि लांफा मालाबा माबा बे हानांगौ जायो सिखाथ' लांफानो हाया नालाय माबा बे हानो गोनां जाबाथाय सुरिखौबो नांगौ जायो बेनि उनाव गिलास लांफा मालाबाथाय नोंसोरो हरलिक्स लोंनांगोन दै लोंनांगोन माबा मोनसे इनार्जि ड्रिंक लोंनांगोन ना नङाब्लाथ' दुरबल जालांगोन नालाय फुंनिफ्रायनो मोनासिम ट्रेनिं खालामनाय ओमफ्राय सामुस मोनसे लांफादो ओमफ्राय बे दै बथल मोनसे लांफा गुदुं खालामनाय दै बथल बे जे दै बथल मोनो जे बेनि उनाव टर्च मोनसे नांथारगोन मोजांनो फिसा मोनसे टर्च पावारफुल थानाय मोनसे बेटारिनि बा चार्जनिबाबो जागोन लांफाबानो जाबाय टर्चखौ नांथारगोन मालाबा हराव माबा थायोना मोनसे जंगलनि बेनिफ्राय हायोबा माबा मोनसे लांफा बे इलेक्ट्रिक जग जे दै गुदुं खालामग्रा कारेन्टआव होबाय बेनिफ्राय गुदुं जाना थाबाय ओमफ्राय लोंनो हागोन नङाबाथाय मालाबा बेमार जायो नालाय ओमफ्राय एक्सटेन्सर बर्ड मोनसे लांफा मालाबा कारेन्टआनो माने बहुद थायोथ' एखेलगे मोनसे रुमावनो बेनिफ्राय बेनिफ्राय बे बोनायावनो माने मालाबा मोना माने मबाइल चार्जखौ ओरैनोथ' मबाइल नायनो मोना ट्रेनिङाव बुहुत बिजि थानांगौ जायो अब्लाबो एक्सटेन्सर बर्ड बायलांनाय बुहुत हेल्प होयो माने बेनिफ्राय नांगोन दा बेनि उनाव गाननाय जोमनाय गुफुर गेन्जि गांबा सयखानसो गुफुर गेन्जिथ' नांथारगोन कम्पालसरिखा बेनि उनाव टि सार्ट नैबिदि नङा दै कलार गोनां बेखौ लांफा गांब्रै गांबासो वाइट टि सार्ट आरो कलार गोनां बेनिफ्राय हाफ पेन्ट लांफानांगोन गुफुर नांगोन मालाबा मन्दिर सन्दिरबो थांनाय जायो मन्दिरबो खुलुमो मालाबा यगा सियगा जायो मालाबा बिदिनो माबा मोनसे प्रग्राम जायो गुफुर गाननो गोनां जायो माबा हाफ पेन्ट गुफुर लांफादो गांनै गांथामसो बेनिफ्राय मुजा गुफुर गांनैसो लांफादो बेनिफ्राय रेड केनभास शुज आरो वाइट केनभास शुज बेखौबो जरासे लांफाबाथाय मा इजि जागोन आरो बेनिफ्राय हायोब्ला पिटि शुखौ लांफाबा एसे मोजां जागौमोन ओजों आरो फार्स्ट टाइमाव मा जायो दरु मरु जायो नालाय ओंखायनो जेराव मेराव मोना पिटि शुखौ अनलि बे अबेबा टाउनफोरावल' मोनो जेरै देरगावआव मोनगोन रङिया मोनगोन बेफोरबायसानो जेराव बारा दखान थाया नालाय जेराव मोनो बेवहायल' मोनगोन जेराव मेराव मोननाय नङा बेनि उनाव माबाया दे बे हाफ पेन्टआ टेरिकटननिबा जानाय नङा बेखौ
वाइल्ड टेरिकटननि नङा जानाय नङा खाखि कटननि नांगोन माने हाफ पेन्टखौ खाखि कटननि बासो जागोन आरो टेरिकटन बुदानो सेरेना लाङो अब्ला बेखौ मा जायो गाननो मोननाय नङा ओरैनो नांनाय जागोन बेनिफ्राय हायोब्ला बे आयरन होग्रा जिथु गस्ला इस्ट्रि होयो जे हायोबा बेखौबो लांफा जुदि हायो जुदि हाया बेखौ इमान इम्परटेन्ट नङा उनावबाबो जागोन बेखायनो मा जागोन खिन्थु लास्टाव मोनसेखौ लांफानांगोन मुलि मालाबा खर' सानाय जागोन उदै सानाय जागोन डिसेन्ट्रि जागोन बेफोरखौ गेसनि जागोन बेखौ लांफाथार माने मुलिया मोनसे गोनांथार हजोंबो मोनगोन नाथाय लांफानाया बहुत मोजां जागोन आरो बेनिफिट जागोन आं सानो बेखिनि बुस्थुखौ लांबानो नोंथांमोना एख' जिंगासिनो गोनां गैया बारा प्रेसार जानाय नङा आरो फार्स्ट टाइम नालाय बयबो फार्स्ट टाइमाव माने बहा थांनो बहा मानो जायो आरो लास्टाव माने मा जागोन सेन्देल मोनसे लांफा आरो ओमफ्राय आउट ड्रेसबो लांफा गांसे गांनै मालाबा माबा प्रग्राम फांसन जागोनथ' बेवहाय आउट ड्रेसबो लांफा ओमफ्राय सेन्देलखौ लांफाथार सेन्देलखौ माबानि रुमनि सिङावल'सो गाननो मोनगोन माने ट्रेनिङाव मोनसे नियम दं माने रुमनि बाहेराव सेन्देलखौ गाननो मोना जुदि गाननाय नुयो इन्सट्राक्टरा जाय फोरोङो बियो नोंथांमोनखौ माने पानिशमेन्ट होगोन आरो खारनो होगोन बारनो होगोन बा सिनाप होगोन पुसाप होगोन बेबायसा खालामगोन आरो माने पानिशमेन्ट जायो आरो बाहेरायाव थाबा मा जायो माने सेन्देलखौ गाननो मोना अकल सिङावल' गाननो मोनगोन आरो आं सानो बेखिनिया नोंथांमोनखौ बे भिडिअ नोंथांमोनखौ जायफोरा बिथांमोना गोदानहाय माने पुलिसाव साख्रि मोनगोन बा जयनिं जाहैगोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्प होगोन होननानै आं सानो दिनैनि भिडिअसिमसै गोजोन्थों